सान्तिपुर आनएडुकेटेड ट्राइबेल एसोसिएशननि मोनसे बानजायनायाव जोंहा दिनै लटारि खेलाया जानानै थांबाय मोजाङै मोजां नुजोबलांबाय लोगोसे जोङो निउ इयारनि दामाखाबोमोन अफार बेयो जोङो दिनैबो जाबाय आरो बाहाय जोंना मोनबा प्राइज दंमोन बे मोनबा प्राइजआबो गय जों दासिमबो मिथिया थांदों ना थादों बेखौ जों दासिमबो मिथियाखै खिन्थु जोंहा खेलाया जेनुइनलि भाबै दिनै बेलासि समाव माखासे मान होनो गोनां जोंना सान्तिपुर आइसिएसआर दंमोन आरो लोगोसे जोंना रुनिकाटानि अफिसार दंफैयोमोन आरो जोंनि सान्तिपुर एरियानि माखासे इन्टेलेक्सुवेल मास्टारफोर दंफैयोमोन दिनैनि बे खेलाखौ जोङो खुंफुंनायाव माखासे एरियानि मेलेमजिबि बिथांमोनानो दिनैनि खेलाखौ फार्स्ट लास्ट जोबजासिम बिथांमोना मोजाङै मोजां खुंनानै होलाङो ओरैनो बाहाय अनजिमाया फार्स्ट प्राइज हिसाबै दङ जोंनिया बलेर'मोन बाहाय 6650 आरो सेकेन्ड प्राइजआव दङ जोंना पालसार 150 दंमोन 9543 आरो जोंना थार्ड प्राइजआव दंमोन जाहैबाय बेसबा स्कुटि दंमोन बाहाय 33 मोनथाम 54 आरो जोंना फर्थ प्राइजआव दंमोन जोंना सुभाष सुबिला बाहाय 2637 ओमफ्राय जोंना फाइभ प्राइजआव दंमोन जोंना इ रिक्सा 3093 जोंना माबा हिसाबै दंमोन जोंना जास्टिस मनज कुमार टदा आरो लोगोसे रिंखां बरगयारि आरो जनक वारि बिथांमोना दिनै खेला बाय जाज हिसाबै बिथांमोना बे खेला जिथु सालायनाय बिथांमोना जाज हिसाबै जायफोरा थिखांजादों नोंथांमोनसिम लांफैनो जाय बिथांमोनाथ' सिखांजादों बिथांमोना लांफैनांगोन आरो जोङोथ' बाहाय माबा गैया जोङो खेलाखौ होबाय होनानै जायो बिथांमोना सिखांजादों बिसोरना लांफैनो हागोन सिखांनाय नाम्बारफोरखौ बहाबा फोसावगोन नामा जोङो बेखौ चेनेलनि मिडिया चेनेलजों फोसावगोन सान्तिपुर आनएडुकेटेड ट्राइबेल एसोसिएशननि जानानै जोंनि सानथालि जोंनि रायजो राजा बिथांमोना माखासे जोंखौ मदद होबाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय बिथांमोना जिहेतु जोंनि लाखि सांग्रां जोंखौ मदद होदों आरो लोगोसे बाहाय जोंनि मिडिया बिथांमोनाबो दिनै बेयाव फैनानै बा नुजाफैबाय बिथांमोनखौ जोङो जोंनि जिथु सेन्टार कमिटिनिफ्राय बिथांमोनखौ रोजा